बेसेबां जों थगायजाबावनो वी वान बड'लेण्ड आसाम गभर्नमेन्टआ बा आसामनि जि सभिनेसफोर बिथांमोना जे बर' रावखौ बा बर'फोरखौ जे मुगैयो बर'फोरखौ जे बिथांमोना गादबनानै नासयनानै खोमसियाव दोननो नागिरो बिनिफ्राय जोङो फोरमान मोनो बेसेबां जों थगायजाबावनो दिनै इमान गोबां बोसोर बर'फोरा आन्दलन खालामबोबाय सोरबा हाथियार लानानै सोमावसारबाय सोरबा डेम'क्रेटिक भाबै सोमावसारबोबाय सारै सारै जोंखौ बिटिसि होनानै थगायबाय बिटिआर होनानै थगायबाय बेसेबां जों थगायजाबावनो जोंनो सेपारेट स्टेट नांगौ वी वान बड'लेण्ड डिभाइड आसाम 50-50खौ जोङो रिभाइभ खालामनांगौ होननानै आङो दै बनसुनिफ्राय जोङो गुरै खावलायो रन्जित कुमार दासआ गिबियावनो जोंनि आरनायखौ बिथाङा बे बिधान सभानि सिङाव थानाय आरनायफोरखौ बोखारजोब्बाय आरो लोगोसे नेम प्लेटआव माने बर' रावजों लिरनाय दङमोन बेखौबो बोखाबाय आरो दिनै लुगु बे लुगुनि बर' भाषाखौबो बिथाङा बोखारनो थाखाय नाजागासिनो दङ बा सिद्धान्त लादों निश्चय जों सारफिनगोन बेयो जोंनि स्टेन्डिं रेजुलेसनखा जोङो सेपारेट स्टेट जोंनो नांगौ खारन नांनाया जाबाय मा दिनै इमान गोबां बोसोर बर'फोरा आन्दलन खालामबोबाय सोरबा हाथियार लानानै सोमावसारबाय सोरबा डेम'क्रेटिक भाबै सोमावसारबोबाय सारै सारै जोंखौ बिटिसि होनानै थगायबाय बिटिआर होनानै थगायबाय बेसेबां जों थगायजाबावनो दा बेनिखायनो जोङो जोबथा जि जोंनि बर'फोरनि जि सिमां बे सिमांखौ मोगथां महर होनो थाखाय जों अन्तत जोङो बुनसु हिसाबै बुनसुनि प्लेटफर्मनिफ्राय जों गासै हारि माहारिनि फरायसा आफादफोरखौ जों खावलायदों जोङो रिभाइभ खालामफिननांगौ जों आन्दलनखौ सुरु खालामफिननांगौ जोंबो खालामफिनगासिनो दङ बा जोङो लागासिनो दङ जों दिल्लीयावबो माखासे प्रग्राम लाबाय जों लागोन लालांबाय थागोन जेब्लासिम जोङो सेपारेट स्टेट मोना अब्लासिम जों जिरायना थाया दा बिनि थाखाय जोङो गोबां माने जोंनि जिल्लाफोर बा इन्टेलेक्सुयेलफोर बिथांमोनजों जों सावरायगासिनो दङ जोङो फैबाय थानाय जि अक्ट'बर नभेम्बरनि गेजेराव जोङो दिल्लीयाव थांनानै आरो धरनानि थाखाय जों बेबस्था लादों आरो बेखौबो जों सावरायगासिनो दङ एसेम्ब्लिनि लगनिफ्राय बर' रावखौ जिथु बोखारनायनि थांखि लादों थारैनो बे सानसेया बर' हारिखौ थोंजोङै लाजि फोनांनाय जादों नामा नंगौ बेयो जोंनि थाखाय बिराद लाजिनांथावना जादों गायाव रन्जित कुमार दासआ अध्यक्ष जानानै फैबाय बे समनिफ्राय बिथाङा गिबियावनो जोंनि आरनायखौ बिथाङा बे बिधान सभानि सिङाव थानाय आरनायफोरखौ बोखारजोब्बाय आरो लोगोसे जिमान नेम प्लेटआव माने बर' रावजों लिरनाय दङमोन बेखौबो बोखाबाय आरो दिनै बे लुगुनि बर' भाषाखौबो बिथाङा बोखारनो थाखाय बा नाजागासिनो दङ बा सिद्धान्त लादों दा बेनिखायनो जोङो दिनै जोङो माने आसाम गभर्नमेन्टखौ सोंखारिदों जे बिथांमोना बेबायदि सिद्धान्त लानायखौ इमिडियेट सावरायफिननानै जाहाथे लुगुआव बर' रावखौ जाहाथे सोदेरो दा बिनि थाखाय जों खावलायदों आरो आदारवाइज जों बिनिफ्राय जों बुजिना मोनो बर' रायजो राजाफ्रा जों बिनिफ्राय बुजिना मोनदों जे आसाम गभर्नमेन्टआ बा आसामनि जि सभिनेसफोर बिथांमोना जे बर' रावखौ बा बर'फोरखौ जे मुगैयो बर'फोरखौ जे बिथांमोना गादबनानै नासयनानै खोमसियाव दोननो नागिरो बिनिफ्राय जोङो फोरमान मोनो दा बिनिखायनो जोङो बर' रायजो राजाफोरखौ जों खावलायदों बयबो जों साग्रिद जानांगौ जोंनि जि माने थाखानाय जि स्टेन्डिं माने बड'लेण्ड दाबि बे बड'लेण्ड दाबिखौ जों दाबिफिननांगौ आरो जिमानखिनि जोंनि बड'लेण्ड एरियायाव थानाय एसामिस लेंगुवेजजों लिरनाय माने गभर्नमेन्टआनो जा नन गभर्नमेन्टआवनो जा जिमानखिनि एसामिस लेंगुवेजाव लिरदों बे बर' रावजों जाजोबनांगौ दा बेखौ जों खावलायदों गासिबो जाहाथे हारि माहारिनि आफादफोरा बिनि सायाव जाहाथे नोजोर लाखियो आरो जों बयबो मोनफ्रोम गुबुन गुबुन प्लेटफर्माव थादोंब्लाबो गुबुन गुबुन हानजायाव थादोंब्लाबो बयबो मोनसेल' आवाज जानांगौ जोंनिया मा जोंनो सेपारेट स्टेट नांगौ वी वान बड'लेण्ड डिभाइड आसाम 50-50खौ जोङो रिभाइभ खालामफिननांगौ होननानै आङो दै बनसुनिफ्राय जोङो गुरै खावलायो दिनै अहाय मा हाबाफारि लादों नोंथांमोना दिनै जोङो मैयानि जि निउस पर्टेलफोराव ओंखारनाय जे लुगुखौ बोखारनाय बे निउसखौ नुनानै जोंबो सानखांदों जोंनि रावखौ जोंनि माने रावखौ जुदि आसामाव जुदि गनायना लायाबा बा गनायाब्ला जोंबो बड'लेण्ड एरियायाव जोंबो गनाया होननानै दिनै जोङो मा बे दखान सहराव थानाय जे एसामिसजों लिरनाय बेखौ जोङो खोमोरदों आरो जोङो बेयावल' नङा गासै सारा जोंनि बिटिसिआव थानाय आरो बड'लेण्डआव थानाय गासिबो दखान सहर गभर्नमेन्ट नन गभर्नमेन्ट बिनि
जि एसामिसाव लिरनाय बेखौ खोमोरनांगौ होननानै दिनै जों इन्सट्राक्सन हरनाय जादों। थानानै एसामिस सभिनिस्टफोरा जोंखौ बोजबना लागोन, जोंखौ अनसायसिगोन, जोंनि राव हारिमुखौ बिथांमोनाबो अनसायगोन होननानै जों सानदोंमोन। दा बिनिफ्राय जोङो बुजिना मोन्दों जे एसामिस सभिनिस्टफोरा बा आसाम गभर्नमेन्टआ जोंखौ मालाबाबो जोंखौ गनायना लाया होननानै जोङो बिनिफ्राय बे लग'निफ्राय बर' रावखौ बोखारनायनिफ्राय जोङो बेखौ बुजि मोननो हादों।